लोगोफोर बबाफोर बेरायनो थाङोब्ला नोंथांमोना बे मास्कखौ लानानै थांथार दे नङाब्ला होनांगोन नोंथांमोना 1000 टाका फाइन सोरनो होनांगोन सरकारनो। अगर आप बिना मास्क पहने गाड़ी में अकेले बैठे हैं ये पुलिस वाले आपका फाइन काट लेंगे, लेकिन दूसरी तरफ हमारे नेता लोग बिना मास्क पहने हजारों की भीड़ में पॉलिटिकल रैलीज निकालें तो भी उनका कोई फाइन नहीं काटता। हम लोगों को आदत हो गई ऐसी जिंदगी जीने की जहां पर आम आदमी के लिए कुछ और कानून नियम है, खास वीआईपी लोगों के लिए कुछ और कानून नियम है। लेकिन क्या आप जानते हैं कुछ ऐसे देश होते हैं दुनिया में जहां पर ऐसा नहीं होता, जहां सही मायनों में इक्वालिटी होती है। नॉर्वे को देख लीजिए, नॉर्वे में अभी रूल बना था। हेलो गाइस, वेलकम बैक माय यूट्यूब चैनल। नोंथांमोनखौ आंनि क्रिएटर बिदुर यूट्यूब चैनलाव बयखौबो गिबि गिबियावनो अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय थाबाय। स' नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं, लोगोसे आंबो मोजाङैनो दं। नैबे समाव आङो दङ नै माने फैलाव फोथाराव दंफैयो आरोना, एसे न' खाथिनो जोंनिनो न' खाथि जायो एसे, बेवहायनो आं दंफैयो दायो। जोबोर मोजाङै समायना जाना दंथारो दा। स' साननैसोनि उनावनो जोंहा बे फोथाराव जोंनि उदैनि थाखाय थांना थानायनि थाखाय जोंहा फोथाराव हाबनो गोनां जासिगोन नङा होमबा। स' लोगोफोर नोंथांमोना जायनोखि टाइटेलाव नायनानै मोनथिखाबाय दिनैनि भिडिअआ मा जागोन नङा होमबा। स' लोगोफोर आङो बे आंनि यूट्यूब चेनेलाव आं मोनसे भिडिअ हेगारदोंमोन, दावराव एलबामनि शुटिं खालामनाय मोनसे एलबाम हेगारदोंमोन नङा होमबा। स' नोंथांमोना बे भिडिअखौ नुबाय जानो हागौ नङा होमबा। स' दिनै गाइस बे एलबामा दिनै यूट्यूबाव आपल'ड खालामबाय, नोंथांमोना बे भिडिअखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। स' आं नोंथांमोननो बे भिडिअनि लिंकखौ डिसक्रिप्शनाव होनाय जागोन। स' नोंथांमोना थांनानै नायबानो जाबाय। आरो लोगोसे नोंथांमोना बे यूट्यूब चेनेलखौ जायनोखि बे नेभार माइन्ड प्रेजेन्ट यूट्यूब चेनेलखौ नोंथांमोना बेसे हायो सापर्ट खालामबानो जाबाय। स' नोंथांमोना बे यूट्यूब चेनेलाव मोजां मोजां एलबाम नोंथांमोना मोनबाय थानो मोनगोन। स' बे एलबाम जायनोखि दावराव एलबामा बेयाव फार्स्ट गासैबो फार्स्ट होनना बुंनांगोन आरोना, जायनोखि फावखुंगुर एक्टर होनना बुंनांसिगोन आरोना। स' लोगोफोर बे एक्टराबो गोदान आरो लोगोसे एक्ट्रेसाबो गोदान आरो लोगोसे मेथाइयाबो गोदान, गासैबो गोदान। स' लोगोफोर नोंथांमोना बेसे हायो नोंथांमोना बे यूट्यूब चेनेलखौ आरो लोगोसे बे एलबामखौ नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय। बेखौ मिजिं थिनानै आं दिनै नोंथांमोननो दिनैनि बे भिडिअखौ आङो बनायनाय जादों। स' नोंथांमोना थांनानै नायबानो जाबाय। आरो लोगोसे मोजां नांदोंब्ला नोंथांमोना कमेन्ट्स बक्सआव थांनानै नोंथांमोना कमेन्ट्स खालामबानो जाबाय। आरो लोगोसे कमेन्ट्स खालामखांनायनि उनाव नोंथांमोना लोगोफोरनो शेयार खालामनानै होबानो जाबाय। स' बेखौ बुंनानै आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। स' थाबैनो लोगो मोनफिनगोन आं नोंथांमोनखौ। स' लोगोफोर नोंथांमोना मास्कखौ लानानै थां दे, बबावबाफोर थाङोबा बेरायनो थाङोब्ला मास्कखौ लाथार, मास्ट बे मास्कखौ लानानै थांबानो जाबाय। बाय बाय।